वाकई में मजा आ गया। नगुनानै जोबबाय बिथाङानो जाबाय जोंनि आंगोनिबो आंगो very very talented singer Fukan Bar'. I would like to request Mr. Kondolal Brahma sir to kindly felicitate our guest with an Aronai and by offering a bouquet. Thank you very much. We are truly blessed to have you, sir. पैसा दो Fukan Bar' दुखाले मेथाइले जानायाव जोङो खूब रंजादों। नारार तेरे
Joy to the dog! Everybody! 1, 2, 3, go! दिनै ओरैबायदि हिउज रायजो राजा फैदोंमोन जे आखाइ खबनांगौ बयबो आरो जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानै आरो
ओरैबायदि एनार्जि मोसागासिनो बयबो रंजागासिनो आरो आंजोंबो रंजागोन बयबो मोसागोन आरो बिदिनो हाबाफारिखौ जों बेबायदियावनो जों जागायलांगोन आरो बयबो खनसे सिखारनांगौ जय बैसागुनि माथो मोसाग्राफ्रालाय माबे मानसिखौ नायगोन दे चलो आदाया मोसानांगोन दे बैसागु बिदों नालाय लागाव गिदिंनानै जिरायजोबनांगौ रा बयबो सावथुनखौ नायनो र' खल्टां सोंगिदिं जायाखैब्रा जाम्बा जय बैसागुनि अरन 1 2 3 1 2 4 खनसे आखाइ दैखांदोब्रा बयबो राजेन्द्र सिंह उपाय गैया आरो फुगुन बर'नि स्टाइलखौ लाबोनांसिगोन आरो टाइम जाबाय नंगौ नङा उपाय गैला चलो Halo, cek, halo, Jacob, halo. Halo. Sudah dasar fitting dingnya. Kocek akhir kamu ada nagai. Bihanga. Kamu tuan.
बिथाङा अननानै दा जौ लोंबाय बे मिथिबाय बलेन बर' बिथाङा जोंनि आलासि बिथां फुकन बर'नि मेथाइ रोजाबनायखौ मोजां मोननानै 10,000 नोगोद रां बान्था होफैदों। जोबोर जोबोर साबायखर। खनसे आखाइखौ गाहाम थाखाय बयबो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांनिफ्राय 5,000 जोबोर जोबोर अननाय
जेसेबां मोसागासिनो दं आखाइ दैखांजोबनांगौ हाउ डु कल इट
जागी बाकी है बेताबी जीने के जागी बाकी है बेताबी तालियां हो दे तालियां रजिता बाकी है बेताबी जीने के जागी बाकी है बेताबी जाए जाए आए जाए everybody do the party Gorong sampai diserahkan. जीने के हिजाब सेंग्राफोराथ' मोसागासिनो खिन्थु मादैमोनाबो खिन्थु जेनाखै नै आसुरिनि एनार्जि होगासिनो आसुरि मोनसे आखाइ खब'खौ मादैमोन थाखाय नै बापरे बाप जि बोलो गोरा मोसागासिनो नुवाखै ओके जीने के जागी बाकी है बेताबी जीने के जागी बाकी है बेताबी Don't
এখানে পারলো যোগলাম এবারে ওকে আরেকবার ঈশ্বরানা Hingga borai Kesenang sesana labai Kadagi segrabut Uang enauga Siden baik Siden bayar Dalburini segrabut sila edauga kesenang sesana labai Dalburini segrabut sila edauga Siden bayar Siden bayar Go!
শোনো জয় জগন্নাথ Everybody hands up! Everybody come on! প্রতিহর তোর প্রভাতী ফুলে প্রভু তোমাকে মোর কথা প্রতি মেঘালি